खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ भारतनि गिबिसिन सेटेलाइट टेट गोनां गंगा स्पटसेल खासेवखौ काजिरंगायाव हगारबाय। भारतआव हाग्रानि जिब-जुनार संरैखाथिनि थाखाय मोनसे गेदेर हाबाफारि होननानै बुंनांगोन। हादोरनि गिबिसिन सेटेलाइट टेग खालामजानाय गंगा स्पटसेल खासेवखौ गोमालांनो हमनाय हारिसा सान फालिनानै काजिरंगा माहारियारि हाग्रामायाव हगारनाय जादों, जेराव गोमालांनो हमनाय गोगो दैनि खासेवफोरनि हारिसाफोरखौ रैखाथि होनायनि थांखिजों बिगियानारि हाग्रानि जिब-जुनार नायदिंनाय आरो संरैखाथि नाजानायफोराव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायखौ दिन्थियो, जेराव सेटेलाइट टेलिमेट्रि बिरोंदामिनखौ बाहायनानै संरैखागिरि आरो बिजिरसंगिरिफ्रा दा हाग्रायाव खासेवनि थांलाय फैलाय, थाग्रा खुलि बाहायनाय आरो आखुनि महरफोरखौ ट्रेक खालामनो हागोन। आसामनि सासे लाइमोना मिस ग्रेन्ड इन्डिया 2026 आव जाफुंसार जानो हादों। सा-सानजा ओनसोलनि बादायगिरि जानानै माहारियारि थाखोआव देरगानाय लाबोदों लाइमोना, जेराव मृगश्री बरुवाया मिस ग्रेन्ड इन्डिया 2026 आव फार्स्ट रानार आप बिमुं आवग्रिनो हादों। दिल्लीनि तालकाटरा स्टेडियामाव जानाय एबा खुंजानाय मिस ग्रेन्ड इन्डिया 2026 नि जौसांखौ मृगश्री बरुवाया जोंखांहोदों। हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बादायगिरिफ्रा बाहागो लानाय बे हाबाफारियाव आइजो गोहो, हारिमु आरो माहारियारि खौसेथिनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। 24 बोसोर बैसोनि मृगश्री बरुवाया गोबां समायनाजों गावनि आसामनि फिसा महरै सिनायजादों। दिल्लीयाव जानाय बादायलायनायाव महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आरो केरेलाजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरसाफोरनि सा 30निबो बांसिन बादायगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। सोरखारि साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा एबा सुबुंफ्रा माबा मोनसे थिसनथाइ आनजाद लिरनो थाखाय गुवाहाटी, डिब्रुगड़, तेजपुर बायदियाव थांनो गोनां जायो। बेबाराव बिटिसि खुंथायाव थानाय बिपि पार्टिया बैसोर लाइमोनफोरनि सुबिदानि थाखाय मोनसे मोजां खाबु लाबोदों, जेराव क'क्राझाराव जानो थांगासिनो दं अनलाइन एग्जाम सेन्टार। मख'जाथावदि बिटिसि ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बे समाव मख'नो नांगोन एबा बुंनो नांगोन। बिटिसि सोरखारा नेट, एसएससि, इन्डियान आर्मि, रेलवेज आरो गुबुन गुबुन आनजादनि थाखाय क'क्राझाराव अनलाइन एग्जाम सेन्टार गायसननो थांखि लाबाय। बिटिसिनि मावफुं मेलनि गेजेरजों बे थांखिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों। आसा खालामो जाहाथे थाबैनो बे आनजाद मिरुआ गायसनजायो। क'क्राझार जिल्लानि हरिगाव गामिनि कनक ब्रह्मनि फिसाजो प्रिया ब्रह्मआ सिबिएसइ 12 थाखोनि आनजादाव 90.60 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। गामिनि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननि सेक्रेटारि इराग्दाव बसुमतारिया प्रिया ब्रह्मखौ न'आव थांनानै बरायहैदों। फिन जाफिनगोन नीट इउजि आनजादा। फिन आरोबाव फैगौ जुन दाननि 21 खालाराव नीट आनजादा जाफिनगोन। मख'नो गोनांदि नीट इउजि आनजादा बोहैथि दाननि 3 मे खालि जादोंमोन, नाथाय हरखाबै एनटिएआ आनजादखौ केन्सेल खालामनो थिरांथा लायो।
मानोना सोंथि बिलाइया हरखाबै लिक जादोंमोन। फार्स्टिं बे जाथायाव लोब्बा थानाय सा 15 सुबुंखौ हमनाय जादों। बेजों लोगोसे गासै जाथायनि सायाव दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों, जेराव CBI खौ थिसननाय जादों होनना नायबिजिरनायखौ खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बेनि उनाव दायो फिन आनजाद मिरुनिफ्राय गोदानै आनजादनि कालारखौ फोसावनानै होफिननाय जाबाय। फैगौ 21 जुन कालारनिफ्राय जासिगोन निट आनजादा। फिन आरोबाव आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ एभिक्शन खालामगोननि इसारा मोननाय जादों। गोबां JCB गारिखौ आसामाव थियारि खालामनाय एबा आसामाव लाबोनायखौ नुनो मोन्दों। जों मिथिगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभिक्शन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेनि लेखायै आसामाव गोबां JCB गारि लाबोनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव BTC आवबो एभिक्शन खालामगोन नामा? मख'जाथावदि BTC आवबो गोबां सुबुंफ्रा एबा बर' जायगायाव एबा 6 शिड्युल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै गासै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभिक्शन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो BTC सोरखार आरो BTC हाग्रा बिफानखौ खावलायदोंमोन, आर'जलाइ होदोंमोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। नाथाय BTC आव माब्ला एभिक्शन खालामगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। सनितपुर जिल्लानि बालारुगुंनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों। पुलिसा मोन 36 फेग्रा मुवाजों बुंफबनाय कन्टेनारखौ लोगोसे सासे सुबुंनिफ्राय हमदों, जेराव कन्टेनारजों लोगोसे अरुणाचलीनि सासे लाइमोनखौ हमदों। हमजानाय सेंग्राखौ वाइ चिरिं होनना सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि जायगानि माखासे लाइमोनफ्रा वाइ चिरिंखौ हमनानै पुलिस थानानि एबा तेजपुर पुलिसनि आखायाव गथायना होयो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला ड्राग्सनि बाजारनि बेसेना खमैबो 1 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। दासान्दि तेजपुर पुलिसा ड्राग्स जगायग्रा सुबुंखौ हमनानै तेजपुर जोबथेसालिसिम दैथायहरदों होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा गलादाङि गामिनि रनित नार्जारिनि माखासे गोनां फोरमान बिलाइफोर गोमादों। रनित नार्जारिनि ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, भटार कार्ड आरो पेन कार्ड बायदिफ्रा गोमादों। गोमाजानाय सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय सानसे सिगांनि बेलासि समाव जारागुरि बाजाराव थांनाय समावनो गोमादोंमोन। बेनिखायनो सोरबाफोर रनित नार्जारिनि फोरमान बिलाइफोरखौ मोनदोंब्ला 9864865163 मबाइल नम्बराव फन हरनानै फोरमायहरनो खावलायदों आरो जाय फोरमायहरगोन बेनो 20,000 रां जुरिमाना होगोन होननानै फोरमायदों रनित नार्जारिया। जों मिथिगौ सोनाब एसियायाव दावहा जानायनि थाखाय गोबां हादोराव गोहोम गोग्लैदों, जेराव गिख्रंथाव दावहायाव गोबां सुबुं अनजिमानि जिउ खहा जानाय। बे बिथिंखौ नायोब्ला एबा सोनाब एसियायाव दावहा जानायनि थोंजों गोहोमा भारत हादोरावबो गोग्लैदों, नाथाय बे गोहोमा गाग्लोबनायनि गोहोम नङा। दिनैनिफ्राय बांबाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेना, जेराव 1 लिटार पेट्रलाव 3 रां 14 फैसा आरो 1 लिटार डिजेलाव 3 रां 11 फैसायै बांबाय। 100 रांजों 1 लिटारबो मोनलिया पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरनि जेंना आरो दुखु दाहाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गुबैयै पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाया गेजेर थाखो, गाहाय, गेजेर थाखोनि आरो गोरिब सुबुंफोरनि गेजेराव गुलाय-गुजाय थासारि सोमजिहोदों। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि गोहोमखौ क'क्राझार टाउनावबो नुनो मोननाय जादों। जर'खायै डिजेलनि बेसेन बांनायजों जाग्रा मुवा, जाग्रा थावनि, गोथां मैगं-थाइगं बायदिनि बेसेनाबो बांगोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। तामिलनाडुआव बिजय थालापाटिया गिबि मन्त्रिनि मासियाव जिरायनायनि उनावनो गाहाय मन्त्रिनिसिम लाइजाम लिरदों। बेजों लोगोसे बिजय बिथाङा गाहाय मन्त्रिनो बेखौबो मिथिहोयोदि गोथां मुवानि बेसेन बांनायनि जाहोनाव हादोरसानि सि-जोम खोन्दोआ गोब्राब खैफोदजों मोगा-मोगि जागासिनो दं। गाहाय मन्त्रि मदिनिसिम लिरनाय बे जर'खा लाइजामाव गिबि मन्त्रि बिजयआ मख'दों दि खुन आरो खुन्दुंनि बेसेना बांनायनि थाखाय जि बानायगिरिफोरनि सायाव गोबां नारसिननाय जादों आरो बे सेक्टरनि सायाव सोनारनाय लाख लाख खामानि मावग्राफोरनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिहोदों। बे दारिमिना रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो थोंजों आरो खेंसालियायै खामानि होयो। खाजोना बांनायनि जाहोनाव तामिलनाडुआव गोबां गोहोम गोग्लैदों।
बिजयआ बेखौबो बुङो दि गोबां एबा गोथां मुवानि अरायसम जगायनायखौ दा गुबुन हादोरनिफ्राय लाबोनायनि गेजेरजोंल' थि खालामनो हायो, नाथाय दानि 11% एबा 11% खुननि सायाव गुबुन हादोरनिफ्राय लाबोनायनि थाखाय बेसेन गोसा जानानै फैदों आरो दारिमिननि थाखाय जाथावना नङा। थांनाय दाननैयाव खुननि बेसेना 54,700 रांनिफ्राय लानानै 67,700 रांसिम बांदों, जाय 25% बांदों। बे समावनो खुन्दुंनि दामा 1 किल'ग्रामाव 301 रांनिफ्राय गोबां रांसिम बांदों होनना लिरदों तामिलनाडुनि सीएम बिजय थालापातीआ। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार स्पेशेल कर्टआ महर आलीखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव दायनिगिरि महर आलीखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। क'क्राझार बिजिरसालिया मख'जाथावदि क'क्राझार बिजिरसालिनि स्पेशेल जाज नुर जामाल हकनि सामलायनायाव दिनै क'क्राझार जर'खा बिजिरसालिया 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि महर आलीखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 20,000 रां जुरिमानाबो फोनाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि बिजन मुसाहारिया गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि थागिबि हिरिम्ब मुसाहारि आरो चरला मुसाहारिनि आंगो फिसाज्ला बिजन मुसाहारिया गावनि आंगो नखरजों लोगोसे गावनि आंगो बिसि बिरला मुसाहारि आरो 30 दाननि उन्दै फिसाजो मदिना मुसाहारिखौ नागारनानै गुबुन जायगायाव आनज्रायनानै दं। बिसि बिरला मुसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला गावनि फिसाय बिजन मुसाहारिया बिसमुरि ओनसोलनि महनपुर गामिनि माइदांस्रि बसुमतारीजों गोबाव समनिफ्राय सोमोन्दो दं होननानै फोरमायथिदों आरो बेजोंनो सिगां समाव 8 दान गुबुन जायगायाव खारलांदों होननानै फोरमायथिदों आरो एबारबो बेजोंनो खारफिनबावदों होननानै सन्देह खालामदों बिसि बिरला मुसाहारिया। लोगोसे बिजन मुसाहारिखौ बबेबा जायगायाव सोरबाफोर नुसनबायोब्ला 600026959661 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों बिसि बिरला मुसाहारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।